खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 18 जुलाइ 2026 मायथाइ एबा 1 सावन दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। सनिबारनि बे साना नोंथांनि थाखाय गोजाम बिथांखिफोरखौ मावफुंगोन आरो खामानि मावनायाव नांथाबगोन। शनिदेबनि अननायजों टेकनिकेल आरो कनस्ट्राक्सन खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गिदिर टेन्डार एबा प्रजेक्ट मोननो हागोन। बिदा-फंबायजों गोजाम गावस्रालायनायखौ दिनै सावरायनायनि गेजेरजों फोजोबनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंनि थाथाया गोख्रों जागोन। फाख्रि बिफां खाथियाव गंसे बाथि फोजों। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि बिबुंथियाव मोनसे जर'खा गोथौथि आरो राजथान्दैयारि गोहोम लाबोगोन, जायनि थाखाय नोंथाङा गोब्राब सौदाफोरखौबो गावनि फारसे खालामगोन। आजै-आजौनि सम्फथिखौ सामलायनायनि सायाव नखराव सोलिबाय थानाय सावरायनाया मोजां लामाजों दावगागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा जिरायनाय सानफोराव गोजाननि थांखिफोरनि थाखाय गोदान आदब बानायनो खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों क्रिम गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि सान ओंखारनाया नोंथांनि गोसोखौ गोबां बांहोगोन। फालांगियाव सिगां लानाय गोब्राब थिरांथाफोरनि गोदै फिथाइया दिनै मुलाम्फानि महराव ओंखारगोन। समाजनि मानगोनां सुबुंफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआव मोनसे गोदान गोरोबलायनाय जागोन, जाय गोसोआरि गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें बाथ' गोथां गाब। कर्कट राशि। दिनै नोंथाङा गावनि सुख-सुबिदा आरो खरसाफोरखौ एसे खम खालामनो नांगोन, नङाब्ला रांबावजाया गाज्रि जानो हागौ। मावख'नि आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायाव दिनै गोबां सम बाहायनो हायो, जायनि थाखाय नोंथाङा देहायारि मेंनाय मोनगोन। राङारि लेनदेननि मोनसे डकुमेन्टखौ फरायालाबानो सागान दाहो। मोनाबिलियाव न'नि गेदेरफोरखौ सिबियोब्ला गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें क्रिम गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना रांखान्थियारि बिथिङाव मोनसे गिदिर बांनायनि इसारा होदों। नोंथाङा आयनि माखासे गोदान आरो अरायथा फुंखाफोर मोननो हागौ। लोगोफोरजों ज' जानानै जागायनाय जायखिजाया गोदान फालांगियारि मावथांखिया इयुनाव मोनसे माइल खुन्थिया जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदैया बांगोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि मोनदांथिफोरखौ आबुङै मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गेरुआ खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानि मावनाय बिथिङाव नोंथांनि खस्थ'खौ बयबो नाख्रेबगोन। मावख'गिरिफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोरासिन जागोन, जाय इयुनाव गिदिर खाबुफोरनि थाखाय लामा बेखेवगोन। राजखान्थि एबा समाजारि खामानिफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा रायजो-राजाफोरनि आबुं मदद मोनगोन। सावस्रिनि बिथिङाव गोजाम सोलिबाय थानाय फाहामथायनि फिथायखौ दिनै मोजां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा बादाम गाब। तुला राशि। खाफालनि आबुं मददजों दिनै नोंथांनि गोबाव समनिफ्राय थालांनाय जायखिजाया गिदिर लुबैनायखौ जाफुंहोनो हागोन।
जायखिजाया धोरोमारि एबा गोथार फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन, जाय गोसोआव मोजां सानस्रि सोमजिहोगोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव गावसोरनि खस्थ'नि साबसिन आरो गोजोनथाव फिथाइ मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि, नोंथांनि सावस्रि आरो गारि सालायनायनि बेलायाव एसे बांसिन सांग्रांथि थानो सुबुरुन होनाय जायो। जेबो गोदान राङारि थिरांथाखौ गोख्रै लानो नाङा आरो गावनि गोनां सानथांखिफोरखौ गावनिल' सिमागोनां लाखि। नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै मदद आरो गोसोआरि हेफाजाबआ गोब्राब समाव नोंथांनि देरसिन रैखाथि जागोन। यगा मेडिटेशनजों गोसोखौ गोजोन लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय गोजोननि मोनसे गोदान अनथोब लानानै फैदों। लोगोरिजों गोजाम जेंनाफोरा सुस्रांजागोन आरो सोमोन्दोआव मोनसे गोदान जौगानाय जागोन। हाथायाव नोंथांनि फोथायथि आरो सैथोथिखौ बांहोनाया गोदान फालांगियारि अर्डार फैनायखौ गोख्रै खालामगोन, जायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि आयाव गोबां बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि गियान आरो गोख्रों आब्रुथिनि गोहोजों नोंथाङा बेरेखा हानजाफोरनि मोनफ्रोमबो मावनायखौ आबुङै फेलें खालामगोन। बिजिरसालियाव नोंथांनि थाथाय एबा गोजाम दाहारजों सोमोन्दो गोनां नांज्लायनाया जोबोद गोख्रों जागोन, जाय गोजाम गोसोआरि नारसिनथायखौ अरायनि थाखाय फोजोबगोन। खामानि थिलियाव जुनियरफोरनि आबुं मददजों नोंथांनि खामानिया गोरलै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना आरिमु, लिरनाय, फाव खालामनाय आरो टेकनिकेल रोखोमजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे सान जागोन। थांनाय समफोराव स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव रां थिसननायनिफ्राय दिनै नोंथाङा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागोन होनना गोख्रों इसारा दं। गथ'नि फारसेनिफ्राय नोंथाङा माखासे गोजोनथाव खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि, दिनै नोंनि गुबै नोजोरा जागोन नखरारि गोजोन आरो नखरारि सुख-सुबिदाफोरखौ फेहेरनाय। हा, न' एबा गोदान लाक्जारि गारि बायनायनि सावरायनाया दिनै जोबथा थाखोसिम सौहैनो हागौ। नोंथांनि बिमानि सावस्रियाव सोमोनांथाव जौगानाया नोंथांनि गोसोखौ गोबां सुग्लायहोगोन। बेलासि समाव न'आव आंगो आलासिफोर फैनाया जोंनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें आकाहि गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।